उदालगुरि जिल्ला उसु एसोसिएशना साननैनि हाबाफारिजों बादायलायनाय हाबाफारि खुंदों। फैबाय थानाय लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गावनि इयुन दानायनि थांखि आरो नोजोर बोनानै गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो खुंगा। 23थि उदालगुरि जिल्ला उसु एसोसिएशना हौवासा आरो हिन्जावसाफोरनि साब जुनियर, जुनियर, सिनियर उसु चेम्पियनशिप 2023 खौ थांनाय सानखालि साननैनि हाबाफारि लानानै फानेरि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो फानेरि उसु क्लाबनि जथायै बानजायनायाव ओनसोलनि सिङाव थानाय बारलाम्फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय जायो। लोगोसे मख'नो गोनांदि साननैनि हाबाफारि लानानै हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादोंमोनब्लाबो बादायारिफोरा खम बिबांनि बाहागो लानायनि थाखाय सानसेनि गेजेरावनो फोजोबनाय जाबाय होननानै मिथिहोदों फानेरि दख'रा एबसुनि आफादगिरि मिथिंगा बर'आ। लोगोसे बे हाबाफारियाव देरहासार जानो हानाय गेलेगिरि बिथांमोननो मान बिलाइ बावनायजों लोगोसे सेथि, नैथि आरो थामथि थाखोनि मेडेल गथायनाय जागोन होननानै मिथिहोबावनायखौ नुनो मोननाय जादों। जों गिबियावनो उदालगुरि जिल्ला उसु आफाद बिथांमोननि खावलायनाय लेखायै जोंनि नैबे कुसिबिल बारलाम्फा हारिमु आफादनि जा गेवलां फोथाराव उदालगुरि जिल्लानि जा गेम बेखौ जोङो खुंफुंनानै जों हरनो हाबाय। बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेवहाय बादायारि हिसाबै जोंनि उदालगुरि जिल्लानि दाब दाब दख'रानिफ्राय बेवहाय बादायारि बिथांमोना बाहागो लाफैदों। बेखौ आवगायाव जिल्ला उसु आफादा जोंनो फोरमायनाय बायदिब्ला बेखौ साननैनि हाबाफारि लानाय जादों होनना जोंनो फोरमायहरदोंमोन। नाथाय बादायारिफ्रा खम जानायनि जाहोनाव जोङो बेखौ सानसेयावनो जोङो फोजोबनायसै। बेखिनि हाबाफारि बे पानेरि बारलाम्फा फोथारावहाय जानायखौ नुनो मोनदों। सानबेसेनि थाखाय खालामनाय मोनदों? जोङो बे उदालगुरि जिल्ला उसु चेम्पियनशिपखौहाय नैबे 8 तारिख आरो गाबोननि थाखाय खालामदोंमोन। नाथाय माखासे जाहोननि थाखाय आरो बेखौ जोङो एरेना मोननै खालामनानै जोङो हरखाब थाबैनो फोजोबनाय जाबाय आरो दिनैनि गेमखौ जों फोजोबनाय जाबाय। दिनैनि जोब्बाय आरो जोब्बाय एरेना मोननै खालामनानै। बबे जायगानिफ्राय बेयावहाय पार्टिसिपेन्ट दं? अर्गानाइज खालामनाय जायगानिनो कुसिबिल उसु क्लाबनिफ्राय आरो टंला उसु क्लाब, डिमाकुसि उसु क्लाब, उदालगुरि उसु क्लाब आरो हरिसिंगा उसु क्लाब, खैराबारि उसु क्लाबनिफ्राय बाहागो लानाय दं। दासिम साबेसे बादायारिया बाहागो लादों? बेवहाय गासैहाय क्लाबफोरनिफ्राय सायख'ना लाबोनानै गासै जोङो 50 बाहागोरिफोरनि गेजेराव लानाय जादों। केटेगरिया जाहैबाय साब जुनियर बयस एन्ड गार्लस, जुनियर बयस एन्ड गार्लस, इउथ बयस एन्ड गार्लस आरो अमेन आरो मेननि गेजेराव लानाय जादों। फार्स्ट, सेकेन्ड बेबायदि जिथु बान्था, बे बान्थाखौ माबायदि राननाय जायो? जोङो फार्स्ट थांनायखौ जों गल्ड मेडेल आरो सिलभार थांनायखौ माने सेकेन्ड थांनायखौ जों सिलभार होदों आरो थार्ड थांनायखौ जों ब्रन्ज होनाय जादों। बेनि अनगायै बिसोरनि फोरमानलाइ? बेनि अनगायै जोङो बिसोरनो डिस्ट्रिक्ट चेम्पियनशिपनि बे मेडेलिस्ट सार्टिफिकेट होनाय जादों आरो जायफोरा सेथि बाहागोआव फार्स्टआव मेडेल लानो हादों बिसोरखौ फैबाय थानाय अल आसाम स्टेट चेम्पियनशिपआव जों लांनाय जागोन। दा बे जिहेतु बादायनाय हाबाफारि बेखौ सोर बानजायखो? बेखौ जोंनि पानेरि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो कुसिबिल उसु क्लाबनि लोगो नांनानै बे गेमखौ माने बानजायदों।